ओइ बिमा ओंखारथ'लाय माबा गाज्रि जाबाय नै साइकेला आरो मा गाज्रि जालायखो जेरावखि थाङा लामा ससेयावल' गाज्रि जाना होयो बे साइकेला दाना थाबायदोलाय नारदोलाय दानाथ' थाबायनांसिगोन ना बिमा थ'थ' बाथारखायोसो आहा बारखौबा थ'थ' थाबायदो मानसिफ्राबो माबायदि थामारोना आयौ बोरैबासो मोनलायलाङो आहा बेफोरबायदिखौ नुबा सोर मा जाखो मा मावखो मानो माने बे सोरबा सोरबा हौवाफ्रा मास थगायसला थुगायसला थाथारो होमबा हिनजाव थाखानानैबो जि उन्दै उन्दै सिख्लाफोरखौ फथायनो नागिरो थाखा फैसा गारि मथर गैयाबाबो लोगोनाव लाथ' देखायबायथारसै बेखौनो खायसे सिख्लाफ्रा हौवानि साननानै जि खारफालाबायथारसै बेरायफानो मोननाय मोनजाफानो मोननायखौल' नायथारो नालाय बिसोराबो दा गावसोरसो मिथिगौ मा जादों मा जायाखै थेवबोहाय बोरैबा मोनथारो आहा मालायबा मालाय हा मालाय बेरायग्राफ्रा बेरायबाय थागोनब्रा बिमा मालायखौ खरसा लाब गैया मा खरसायाहाय मा खरसाया दा बायदियाव आंनि हौवाया बिदि जानोबा देथारखागोनसो आं मिथिखा हाब आंखौसो नांथों बुंखो ना मा गोराबेलाय सन्देह खालामनानैलाय नांथोंनानैसो बुंखानांगौ होमबासो गियो बाद होदोलै बिमा बेफोरखौ माला मोननांगौ जाखो लामा थाबायनायालाय थ'थ' बाथारबायसै आहा बेसे थाबायनो मेंथारबायसै आहा गारि गंसेखौनो बायना लानो हाया नालाय बे साइकेल गेहेरेबाबो लामा ससेयावल' गाज्रि जाना होयो नालाय आयौ माथो हौवाया मालदा जाथारगोन खोमाहाय माथो दामि दामि गारियाव बिल्डिं सायाव फटक लानायल' पस्ट हगारथारो फेसबुकाव हौवाखौ लाबा बिदिखौसो लानांगौहाय जिराय जिराय महारानि बायदि मोनजानायनि खामला हाजिराथ' मावनानै जानो हाखाया आङो बेफोरखौनो फथायाबा माथो उफायबाव फाग्लि गैयादे आंखौसो हारसिं रायलायहोबाय थाबायहाय खोनासङाबो थोद फाग्लि बेफोरखौ दोनथ' मोनबाय नै आंहाबो मालदार हौवाखौनो बोरै माबायदि मालदार हौवा नायनां फाग्लि हा माहाय बेफोरबायदि लोखिसना हौवाफोरखौ देखायलाबायनो मेगन नोजोर नाङोनो आयु फाग्लि नोंनाव लोगोनि थै गैयाहाय आसरितसो मानसियानो बोरैबाखा आंखौसो मेगननि नोजोर नांजानो गिबावबाय नोङो नायाबोहाय आङो आंनानो दंखायो मालदार हौवा फाग्ला लाख' जानलु जख' मा बिजाबफोरखौ नायना मिनिबाय थाखो खामानि होनायखौथ' दोंसेबो मावखला बे मबाइल गेमावल'सै न' बे बनासि नाफैयाबा दा नोमाया संना फैगोन नों लखरा माबारसि नाफैयाबा दा मोनगोनसो नों लाखारा नै नायखा आयु मा एसे महारानि हिनजाव मोनफ्रांखोब्रा आंलाय बिदिजों मारै जानांगौ जाखोब्रा संसारफ्रालाय हौवाखौबो सिनायनो रोंला नामा ओइ डाइलग होबाय थानो ना माबारसिना लाबोनो लाजिया गावखौनो सेंग्रा गोरलै नुदों नामा नोंलाय दाबो मावा दाङा बुदां बुदां जाबाय थानो माबारसिना लाबोबावना सिनोसै मा सिथ्राब गन्थं नाब नाब बुंबाय थाखो माबायदि हिनजाव मोनफ्लांखो आं एथ' रांखिनि है गरम बारा नालाय बैसो जास्लाबैयावनो हिनजाव लाफ्लांबाय नालाय आङो है सोर फन हरलायखोब्रा ए माथो गयारि सनासो हेल' एमएलए मा फनखौ हमनो गोसो गैयाहाय नैलै सना एसे बिजिमोन नालाय ओंखायनो फन हमनो हायाखै अफिसाव खामानि दंमोन नालाय मावखागौ नहायबा अफिसाव खामानि थगायथारबायसोहाय बे आंखौ बिदि नङालै सना नोंखौलाय मा थगायलाबायनो आंलाय ओमफ्राय दाखालि सरलपारायाव बेरायनो लाङो होननाया लांला होमबा थोद फाग्लि
बिदि मालाय जानानै खिनानै गालांनाय खि गोरान बारियाव बेरायहैयो नामा र' थांगोन ना सना नोंखौ बिदि जायगायाव लाङाब्रा आङो ओरै शिलं ओरै सिक्किम ओरै दार्जिलिं बिदियावसो बेरायहैगोनब्रा जोंहा सानैजों सना दसेल' नेथ' आं एसे टाइम होगोन ना नंना नङाहाय थगायबासो दा आंखौ थगायालै सना नोंखौलाय मानो थगायनांगौ आंलाय दे होमबालाय बै लकेल गार्डेनाव फैदो दे ओइ र' नै सना आइ हरदों दोनथ' मानो हरदोंथाय दोनथ' दे र' आं दा हरफिनगोन देहाय दे फन हरबाबो मोजांखौनो रायलायनो मोनखाया दोनदो दे हेलौ ओइ उला बिसालरा सोरजों रायलायामोनहाय नोङो आं थाखानानैबो सोरजोंबा रायलायबा नोंबो गथाराहाय आंजों बिदि नङालै सना नै मादैनि फिसाजोसो हरदोंमोन आं बेफोरखौ जेबो मिथिया आंखौ दा बै लाबलि फुख्रियाव लोगो हमफैखा नङाबाथाय न' नागिर सोङै खारस'नो जोगोनहाय आंजों बाराखौबा थिग गैया आंजों नाङा आं दा थांगोन दे फैनाङा नोङो दे दा थांगोन आं दे दोनथ' बिदिबा फैयाबा जारलाहाय नों हौवा नेनानै थाहैगोन दे आं सेस फैखाबायलै आं दिनै सानै मारै सामलायबावनांगौ जाखो हे भगबान मोगथां आया बेयाव बोरै सफैखो बिलाय दा बेलासियाव फैनो होननाय मानसिया मा दानो फैखो बिलाय थोद फाग्लि बबेयाव मोगथां नुखो नोंलाय बेलाय आंनि बयफ्रेन्ड जांगिलासो थोद फाग्लि मोगथाङानो अबाव जांगिला माथो थांफिनसो नागिरखो बिलाय जांगिला सेसलै आं दिनै मा मोखाङै नुजाबावनांगौ जाखो मारै लोगो मोनलायखो बिसोरो मोदाय रानि सानैजों हे इसोर जारलालै मा गोसोखांखो मा नुफैखो मोगथां जांगिला मानो थांफिन नागिरखो नोंलाय आं बावसो दङ होनहरखाबाय थाथ' आयै खाथियावसो फैबावबायलै मा मोखाङै नुजाबावगोन जाखो आं गैलालै गैला जांगिला मानो थांफिन नागिरखो खोनायाखै नामा आं गाबज्रिनायखौ बेयावसो दङ होनहरखाबाय आङो खोनायै बायदि ब्लडसो फैबावबाय नामा अबाव जांगिला नुबाय थाखो बियो मोगथांसो होनखाबाय आङो जांगिलासो बियो जांगिला बे नोंनि मोगथां नङा र' नों फोथायथारा ना जांगिलासो होनबाबो मोखांखौनो नायथारदो नै बेलाय माथो मोगथांखासो अबाव जांगिला नुबाय अबे मोगथां नुबाय थाखो नोंलाय जांगिलाखौ नुवाखै आंनि बयफ्रेन्डसो दा बेलाय अबे नोंनि बयफ्रेन्ड नङा माथो आंनिसो लाजिथाराबो नङा माथो नुवाखैनो मोगथांखौ बे फख्रियाव मा खालामफैदों नोंसोरलाय आरो बे हौवायालाय सोरथो जालायखो माथो आंनि हौवासोलाय मा नोंनि हौवा औ आंनि हौवासो बियो मा सिख'लायबाय थागोन नोंस्रालाय हिनजाव थाखानानै जानो नागिरबावदोंमोन आरोना एसेबो लाजिनाय गैया आरोना हिनजाव थाखानानैबो सिख्लाफोरखौ गोसोथोङो औ आंसो फिसायमान एसेबो खेल लाया आरोना नोङो फिसायखौनो अबाव थाङो अबाव फैयो होदोहाय बेखौ हौवाबाबो हगारथारबाय आं इसिनो होदोहाय होमबालाय होथार